खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 डिसेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। बृष राशि। माबा मोनसे बिबाननि थाखाय सायख'जानो हागौ, दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा। मिथुन राशि। आखायाव थानाय रांखावरिफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कर्क राशि। गोसोआ गाज्रि साननाय हनाय सोमजिनो हागौ, धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन। सिंह राशि। नखरनि हेंथा हाबा मावफ्लांनो हागौ, बिमानि खुसिया गैया जागोन। कन्या राशि। नोंथांनि जिउआव मोजां फिथाइ मोननायनि आसा दं, मोजां सान जागोन। तुला राशि। देहायाव सानाय सुनायफोर सोमजिनो हागौ, देहानि थाखाय असान्थि जागोन। वृश्चिक राशि। गावनि नाजाथाबनायजों जाफुंसार जानो हागोन, मोजां मुं गोसारगोन। धनु राशि। नोंथांनि साननाय हनायाव नखरनि सुबुङा हेंथा होनो हागौ, साननायफोरा जाफुंनाय नङा। मकर राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। नोंथांनि थांखिया जाफुंसार जानो हागौ, गोसोआ जोबोरैनो खुसि मोनगोन। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, नखराव गोजोन गैयै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।